गिबियावनो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय लोगोफोर दिनैनि ब्लगानो जाबाय दायो थांगासिनो आं लोगोफोर बिश्वनाथ जिल्लानि बाथौ थानसालियावहा दिनैनि आरज हानजाया जाबाय नदुवार बियाबनि सिजौसा दालाय आफाद आरज हानजा लोगोफोर दिनै 6 नम्बर हप्ता लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था ओमफ्राय जायबा आंनि चेनेलाव गोदान फैदो साबस्क्राइब खालायाखैबा लोगोफोर साबस्क्राइब खालायना ला बेबायदिनो प्रत्येक हप्तानि भिडिअ मोनबाय थागोन गोदान गोदान भिडिअखौ जोंसो नायलांबाय था दिनैनि बे गोथार मंगलबार सानाव बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालियाव आरज लाफैनाय सिजौसा दालाय आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो मोनफ्रोमबो गामिनि आफादगिरि नेहाथारि आरो माइनाव नोंथांमोन आरो लोगोसे देउरि आफा आरो जोंनि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिनो गाहाय आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि लोगोसे बोसोनगिरि जोंनि जिथु आरज बे आरजआ मिरुआ जेरै गाबो मिरुआ जेरै लायो बे मोन्थोरा किसुमान जोङो गामिफ्रा ज' लायो नाथाय जिथु मिरुनि बायदिब्ला आरो लाइमोननि मानगोनां आफादनि आफादगिरि लोगोसे गासै पार्टिफोर नोंथांमोन जोंनि हाबाफारि बायदियै जोङो सिगाङाव जालांनाय बायदिनो दिनै द'थि हाबाफारि आरज हानजायाव गोग्लैदों द'थि हानजायाव नोंथांनि सिजौसा दालाय आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिखौ आं खाथियाव लिंहरदों बिथांमोनानो दिनैनि हानजाखौ सालायलांगोन आरो दिनैनि हाबाफारिखौ सालायलांनो थाखाय जोंनि थिखानाय मानगोनां जिल्लानि आसारिफोरा बिथांखौ आरो लोगोसे बिथांमोननि देउरि हानजा गासैखौ लानानै दिनैनि हाबाफारिखौ बिथांमोनखौ आं दिनैनि बे हाबाफारिखौ सालायनो थाखाय जोंनि जिल्लानिफ्राय खावलायहरनाय जाबाय जय
बियाबनि सिङाव थानाय सिजौसा दालाइ आफादनिफ्राय आर'ज हानजा हिसाबै नुजाफैनो हादों। दिनै जोंहा मिथिजाथाव आरो मिथिनो गोनां आरो जों किसुमान थाद'नायखौ फोरमायनो गोनां।
जिल्ला नदुवारिनि आर'जनि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय जोंखौ जिल्ला आफादा खावलायहरदों। लोगोसे जों मिथियो दिनै जों मानो फैदों आरोबाव फैनानै जों मा मोनदों। आं नुनायाव दिनै नोंथांमोननि आर'ज हान्जाखौ बाख्नायग्रोनांगोन। नोंथांमोननि आर'जआ जथाय आफाद हिसाबै ओरैबायदि मोजां जादों। जोंनि धोरोमखौ जोङो लोब्बा थानांगोन, नाथाय धोरोमखौ जोङो सिबिदों होननानै गोसोखौ जोङो थादों होननानै जोङो धोरोमनि आसार खान्थिखौ मिथियालासिनो जानला मोनला जोङो नंखाय बाथ्रा बुंनायखौ धोरोमनि गुदि ओंथि होननानै बुङा। जों धोरोम सिबिग्रा माइनावानो जा गाज्रियानो जा जोङो धोरोमखौ सिबिनायाव जोङो जेब्लाबो मानसिखौ अननाय गोसो, निमानि गोसो, खौसेनि गोसोखौ जोङो मिथिनानै लानांगोन। जेब्ला फुंनि जारां साना गोजौ हाजो सोरखिनानै जोंगा मागा महर लानानै ओंखारबोयो। जेब्ला इसोरनि बोर सास्रि हरनाया सोरगोनिफ्राय अखा महर लानानै बुहुमाव फ्रि फ्रि गोग्लैफैयो। जेब्ला जोंबा गोहोजों इसोरा सोरगोनिफ्राय जोंनि दरसिम गोसोआव सोरां होफैयो, अब्ला बेनि सोमोनांथाव सोरजिमानि थाखाय माबे गोसोजों बाख्नाया
लासैनो थांनो हायो जेब्ला जों बिनि सोमोनांथाव सोरजिमाखौ बाख्नायनानै मेथाइ खनगोन अब्ला जों गोसो सोलेरखौ थाजिम मोनगोन आरो गावखौनो रैखाथि मोनगोन इसोरखौ माने बाख्नायनानै मेथाइ खनोब्ला गावखौनो गाव रैखाथि मोनो जों इसोर मुङा जिखिजाया हाबाफारियाव थां माने गसाइखौ माने गावखौनो माने इसोरा आंनि इसोर दंखायनानै साननो हानाय गोजानाव फैगोन अब्ला इसोरा जोंखौ बै समाव माने दाहा जानानै बेखौ रैखाथि होगोन आरो जेब्ला जों बिनि सोमोनांथाव सोरजिमाखौ बाख्नायनानै मेथाइ खनगोन अब्ला जों गोसो सोलेरखौ थाजिम मोनगोन आरो गावखौनो रैखाथि मोनगोन जेब्ला जों बिनि आगानखौ सं दानै दानै बिनि उन उन थांफानो सोलोंगोन अब्ला जों गावनि जिउ सोलेरखौ खुसिजोंनो सोबै सा गोजावलांनाय बायदि मोनो जेब्ला इसोरनि उन उन थांफानायखौ इसोरफोराव नुवाखै अब्लाबो बेनि माने इसोरनि उन उन माने इसोरनि आदर्श सान्थौनि उन उन आरो थांफानो नाजायोब्ला गावखौनो जोमै सा बिरलांनाय बायदि मोनगोन आरो जेब्ला जों गोरबो बावसोमना जेब्ला जों बिनि उन आगानखौ संदानै दानै बिनि उन उन थाबायलांफानो सोलोंगोन अब्ला जों गावनि जिउ सोलेरखौ खुसिजोंनो जोमै सा जालांनाय बायदि मोनगोन जेब्ला जों गोसो बावसोमना आरज खालामगोन अब्ला बियोदि अनसुलाखा बेखौ हमदांनो हागोन जेब्ला जों बिनि थार अननायखौ मोननो हागोन अब्ला बारग'नायनि लामाखौबो बिनो दिन्थिखागोन जानो हागौ जों बेखौ नुस'मोना खोनासंमोना नाथाय जोंनि आरज गाबनायखौ बियो खोनायो बेनिखायनो फै जों बयबो बिनि सोमोनांथाव सोरजिमाखौ बाख्नायनानै आरज खालामो जाहाथे जों बुहुमाव गोथार गोसोआरि सोलायनानै आरोबाव साबसिनै थांनानै थानो हायो गोजोन्थों आं बिखिनि खन्थाइखौ माने आङो गोसो गोरबोनिफ्राय गोसोखाङै माने लिरदोंमोन बयनिबो माने बेखौ हाया गोथौ बारा गोथौ दैया गोथौ अरा गोथौ मा गोथौनि बिगोमाखाय इसोरनि मुङा बाथौ नंगौना जादोंना नंगौना नङा प्रश्नसाय उत्तर जानांगोन जेराव जुक्ति दं बा मुक्ति दं जेराव जुक्ति गैया बा मुक्तिबो गैया जेबो गैया मिथिबाय दा बेनिखायनो रायजोफोर जोंहा ओरैबायदिल' जानांगौ दा Oh
बोराइ बाथौनि जय बारादा गसाइनि जय आइ बिमा माइनावनि जय आंकुसन ब्रह्मनि जय दुलाराय बाथौ ब्रह्मनि